दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनफ्रोमबो हारिखौ जिहेथु बेयाव मोनसे पिसनि इस्टाब्लिसमेन्ट जाबाय, आर्म्स रिभलिउसननि दायो परिबेस गैलिया आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफादा दिनै डिजल्भ जानानै मोनसे सिस्टेमाव दिनै फैबाय, पाब्लिक लाइफ बा नर्मेल लाइफआव फैबाय। आरो बेजों लोगोसे गनतान्त्रिक आन्दलनाबो दिनै गैथ'लिया। दिनै गनतान्त्रिक प्रसेसनि गेजेरजों बिसायख'थिनि मोनसे थासारि दिनै फैबाय आरो बेयाव मोनसे मोजां सरकार जोङो बेयाव एस्टाब्लिस खालामनांगौ। दा बेखायनो जोङो गुबुन गुबुन आफादखौ आपिल खालामदों, गुबुन गुबुन हारिफोरखौबो जों आपिल खालामदों। जिहेथु जोङो मोनसे परिबर्तन मोनबाय, बिटिआर जे मोनसे सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों जाय दफाफोरखौ जों मोनदों, इनस्टिटिउसनफोरखौ मोनदों आरो जोंनि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि थाखाय जायफोर अधिकारखौ जों बेयाव मोननो हाबाय, बे मोनफ्रोमबो अधिकारफोरखौ जुदि मावफुंनांगौब्ला सुक्तिनि फेभाराव थानाय जायफोर सिगनेटरिफोर, बे सिगनेटरिनि फेभाराव बा सिगनेटरिफोरा जाहाथे खेबसे मोजां सरकार खुंनो हायो बा मोजां सरकार सालायनो हायो, जाय सरकारनि गेजेरजों बे गासैबो हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जागोन। बेखायनो जोङो खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिहेतु वान अफ the signatory, जोंहा बिबान दङ, जोंहा दायथ' दङ। जों खावलायदों जे गासैबो हारि हारिसाफ्रा जाहाथे बिसासाव थानानै ट्रास्ट आरो कनफिडेन्सखौ मेनटेन खालामनानै जोंनि गेजेराव जि बेले बेजे समाजारि जि जोंनि गेजेराव माने गोरोबलायनाय गैयै बा माखासे थासारि दङमोन, बेखौ फोजोबलायनानै गनतान्त्रिक पद्धतिनि गेजेरजों बा गनतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों बिसायख'थियाव मोजाङै बाहागो लानायनि गेजेरजों बयबो जाहाथे दिनैनि बे बिटिआर सुक्तिनि फेभाराव बिथांमोना जाहाथे मदद खालामो, बे बाथ्राखौनो जोङो बुंदों। आरो बे सुक्तिखौ जाफुंहोनायाव बयहाबो बिबान दङ होननानै जों बिथांमोनखौ खावलायदों आरो बिथांनि हानजा आरो बे संगठनफोरखौ जों लोगो हमनानै बिथांमोनजों जों मत बिनिमय खालामदों। जोंनि एबसुनि आगुनि आफादगिरि बारग' एमपि आरो लोगोसे बिएसिनि मोनसे समनि चिफ सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा दिनै मोनसे एक्स एबसु होननानै मेल लिंनानै बिटिआर सुक्तिखौ रिभिउ खालामनाय बा बिटिआर सुक्तिनि बिरुदि खालामनाय बा बे सुक्तिया मोनसे ड्रेकनियान हिमालयान ब्लान्डार बा डेडलियेस्ट मोनसे सुक्ति होननानै बिथाङा दिनै घोषणा होदों बा बिथांमोना रिजलिउसन लादों आरो भारत सरकारखौ रिभिउ खालामनो थाखाय आपिल खालामदों। आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मैया जों प्रेस मिट लानानै जोङो दुखु मोननायखौ फोरमायदों। आरो जोंनि सासे सिनियर लिडार जायखौ बर' हारिया सनमान होयो, दुलाराय बर' फरायसा आफादा सनमान होयो आरो बर' हारियाव बांसिन गोलाव सम बिथाङानो सार्भिस होनो थाखाय खाबु मोनदों आरो सार्भिस होनो थाखाय बिथांनो माने सुबिदा होनाय जादों। नाथाय बिथाङा बे गोलाव समाव जेरैबायदि बर' हारिनो सार्भिस होनांगौमोन, जोङो बेखौ दिनै फैयै फैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफ्रा बा दैदेनगिरिफ्रा गोदान जोलैया जे हाबाफारिफोरखौ मावनो लादों, सोलोंथाइनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव, समाज फोसाबनायनि बिथिङाव आरो दिनै बिटिआर मोनसे सुक्ति एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो एबसु इउबिपिअ जों खालामबाय सान्तिनि थाखाय। आरो बे सुक्तिनि गेजेरजों बिटिआर, बर' कसारि वेलफेयार काउन्सिल आरो एसटि हिल आरो भारतआव थानाय बर'फोरनि थाखाय लेंगुवेज लिटारेचार कालचारनि थाखाय आइडेन्टिटिनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङ। दिनै बिथाङा बेखौ बिरुदि खालामनानै एबसुखौ काउन्टार होदों, एबसुनि बारग' दैदेनगिरिफोरखौ काउन्टार होदों। आरो जों बेखौनो प्रस्न खालामनो गोसो जायो, कुइसन खालामनो गोसो जायो, बिथाङा जाय समाव बिएसि सुक्ति खालामदोंमोन, बे सुक्तिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव सुक्तिनि उनाव बिनि बिबानगिरिफ्रा बेखौ रिभिउ खालामाखैमोन बा बेखौ उननि समाव कनस्टिटिउसनेल स्टेटास गैया होननानैसो बेखौ जोङो रिजेक्ट खालामदोंमोन। दा बे समाव बिथाङा कनस्टिटिउसनेल स्टेटास गैया होननानै मिथिसेयावबो बिथाङा बिएसि सुक्तिखौ खालामदों, खिन्थु बर' हारिया बिथांखौ दाय होआखै। बिनि उनाव बिटिसि सुक्तिनि समावबो बिथाङा बिटिसि सुक्तिया जोंनि थाखाय थोजासे नङा होननानै बिथाङा लोमजाफ्लानानै बबेबा माने हटेलाव हाबनानै थाहैदों आरो बिथाङा बेयाव सापर्ट होआखै। दिनै बिटिआर सुक्तिनि उनावबो फिन बिथाङा बे एखे खामानिखौनो मावनो नागिरदों। दा बेखायनो बिटिआर सुक्तिया सान्तिनि थाखाय, परिबर्तननि थाखाय, जौगानायनि थाखाय आरो बेयाव बयबो हारि हारिसाफोरनि जौगानायनि बा बर' हारि थांना थानायनि थाखाय, बर' हारिनि गासैबो जोङो बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बेयाव लिरनाय जादों। बेयाव राव थुनलाइनि सेपारेट डाइरेक्टरिनिफ्राय लानानै डिसि एसपिखौ जाय डिसि एसपिनि कन्ट्रला स्टेट आरो इउनियन टेरिटरि थायो, बेखौ कन्ट्रल खालामनायनि थाखाय शेयारिं मोनसे हम जों मोननो हादों, डाइरेक्ट फाइनेन्स मोननो हादों। नेसनेल इनस्टिटिउट जोङो मोनब्रै मोनबा मोननो हादों। दा बेबायदि मोनसे सुक्तिखौ बिथाङा डेडलिएस्ट होनना बुंदों। आं बे सुक्तियाव गोजोन आरो जौगानायनि परिबर्तननिसो बाथ्रा लिरनाय दङ आरो बे आर्म्स फर्सेस स्पेसियेल पावार एक्टबो नङा जाय सुक्तियानोखि ड्रेकनियान माने बेयो बुंनो नागिरदों। बे जाबाय सान्तिनि पिसनि थाखाय सुक्ति। आर्म्स फर्सेस स्पेसियेल पावारनि एक्टनि गेजेरजों बेयाव थानाय माने आनलफुल एक्टिभिटिसाव जायफोर इनभल्भ बा एक्सट्रिमिस्टफोरखौ गावथारनाय जायो बा बेनि गेजेरजों बिथांमोना पानिश होनाय जायो। दा बे सुक्तियाव बेबायदि ड्रेकनियान खुनु माने बाथ्रा लिरनाय गैया। दा बेखायनो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया एक्स एबसुनि नामाव जि मोनसे कनसेप्ट तयार खालामदों, दुलाराय बर' फरायसा आफादाव एक्स एबसु होननाय बिदि कनसेप्ट गैया। जोंनि बारग' बिबानगिरिफ्रा नर्मेल लाइफआव रायजो जाहैदों, सोरबा राजखान्थियाव बाहागो लाहैदों, सोरबा साख्रि मावहैदों, गोबां खामानियाव गावखौनो मुखुब खालामनानै थाहैदों आरो बिथांमोना इन्डिभिजुवेल लाइफआव बा दलाव थानानै जिखि बाथ्रा बुङा मानो खिन्थु गासैबो श्रेणीनि मानसिखौ बिथाङा गाव सिनाय मोननाय मानसिफोरखौ लिंनानै दिनै बिथाङा जि मेल लिंदों बै मेलाव बयबो बेखौ सापर्ट खालामनानै थाङाखै। साब्रै साबानि डिजाइननि गेजेरजों माखासेया खोनासंनो बा मा रायलायनो मानो नागिरदों बे बाथ्राखौ खोनासंनो थांदों। दा बेखायनो एक्स एबसु होननाय जिहेतु बिदि अर्गेनाइजेसन गैया, बेबायदि कनसेप्ट गैया। जायफोर जोंनि बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ जों सनमान होयो, खुलुमो, बिथांमोना हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, जातिनि थाखाय एबसुआव थानानै बिबान मावलांबाय। नाथाय दिनै एबसुनि गोदान जोलैया जायफोर खामानिखौ मावदों बा मावनो लादों बे मावनो लानायखौ दिनै एक्स एबसु मोनसे बेनार होनानै जुदि कन्ट्राडिक्सन खालामोबा, कनफ्लिक्ट खालामनो नागिरोबा जोंहा बेयाव दुखु मोननाय दङ। जोङो बेखौ लानानै जोङो गोजोननाय गैया। दा बेखायनो बिथांमोना जि इनिसियेटिभखौ लादों बे मोनसे रं इनिसियेटिभ आरो बेखौ लानानै जाहाथे सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि आरो बिथांमोननि जि हानजा जि थुबुर जादों बिथांमोना सानफिनगोन, नङाब्ला गोजाम आरो गोदाननि गेजेराव जि कनफ्लिक्ट जागोन बिनि थाखाय दायनिगिरिया गोदान बिबानगिरिफ्रा जानाय नङा। खारन जों जि सिटुवेसनाव जे सार्कामस्टेन्सेसआव दिनै राइट होननानै साननानै बिएससि सुक्तिखौ खालामदों, बिटिसिखौ खालामदों, दिनै बिटिआर सुक्तियाबो बिनिनो फिथाइ। बे टाइमनि थाखाय बेयो राइट आरो बेयाव कम्प्रिहेन्सिभ होनना बुंनाया जाबाय बयबो आफादफोरखौ ज' लानानै बे सलुसना जादों। बेयाव नोङो फाइनाल होनना बुंनाया जाहैबाय जे दिनैनि समाव बे सुक्तिया दिनैनि थाखाय फाइनाल आरो रावबो जातिनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ खुनु मोनसे सरकारा बन्द' खालामा, ताला मारिनानै दोननो हाया। दिनै बर' जातिया बिटिआर सुक्ति खालामबायनानै जोंनि जि हप्स एन्ड एसपिरेसन, जोंहा जे आरो सिगाङाव थांबावनांगौ, जोंहा जे मोनबावनांगौ, बेखौ मालाबाबो रावबो ताला मारिनानै दोननो हाया। आरो बे गणतान्त्रिक देशआव right to freedom of speech and expression जोंनि जि संबिधाना जोंनो अधिकार होदों, जों बेखौ लानानै जोङो डिमान्ड खालामनो हायो, डिसकासन खालामनो हायो, जों सरकारखौ प्रेसार होनो हायो। दा बेखौ लानानै जुदि बिथाङा जुदि गिनाय मोन्दोंब्ला, बिथाङा माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ सानदोंब्ला जे बिथांमोना फाइनाल एकर्ड खालामबाय आरो फार्दार जेबो जानाया नंलिया, बेबायदि खुनु बाथ्रा रिजिट गैया। खारन बे एकर्डआ बे टाइमनि थाखाय फाइनाल आरो बे टाइमा दिनै अभारकाम जानायनि उनाव गोदान गोदान दिनै थासारि फैबाय, गोदान परिबेस फैबाय आरो एमअएसआव लिरनाय गासैबो दफाखौ आखरे आखरे लेटार एन्ड स्पिरिट मावफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनगोन आरो सरकारा बेखौ गनायाब्ला जों सरकारजों डिसकास खालामगोन, सरकारखौ प्रेसार होगोन आरो फार्दार जों माखासे स्टेप्सफोरखौ लागोन। दा बेखायनो सि एन्ड वेट होननाय बाथ्रा दङ, र'मा सानसेनो दाजायाखै। दिनै एमअएसआ फैबाय, दफाफोरा फैबाय, इनस्टिटिउसना फैबाय, बेखौ बेसेबां मावना लानो हायो जों बेखौ मावना लानांगोन। आरो जुदि मावनायनि सिगाङावनो नों जुदि बे डेडलिएस्ट ड्रेकनियान हिमालयान ब्लान्डार होननानै बुङोब्ला नों खामानिनि रिजाल्टखौनो नुवाखै, फिथाइखौनो नुवाखै, नों जुदि बेखौ सोंखारियोब्ला बिनि फिथाइया मा फैगोन? दा दिनै हिमन्त बिश्व शर्माया बाजेट सेसनाव लाबोदों मोनब्रै मोनबा दफानि लिस्ट आरो बिनि गेजेरजों जों मोनसे हप लानो हायो जे भारत सरकार, आसाम सरकारा बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना मोनसे स्पिडि मेनाराव माने बिबान लादों बा बेखौ इनिसियेटिभ लादों। दा बेखायनो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया जिफोर खामानिखौ मावदों दिनैनि गोदान जेनेरेसना बेखौ गोजोननाय गैया। आरो एबसुनाय जे आफाद, बे गोथार आफाद, बयनिबो आफाद, हारिनि आफाद आरो बे आफादखौ लानानै जाहाथे काउन्टार खालामनाय जोंनि बारग' बिबानगिरि जायफोरखौ जों सनमान होयो बा बिथांमोनखौ जोङो फुजियो, हारिनि दैदेनगिरि होननानै सानो, बिथांमोना काउन्टार होयोबा बिथांमोननि जि मान, बिथांमोननि जि सनमान मर्यादा बेखौ बिथांमोना गावसोरनो आथिंजों गाग्लिनानै दोननाय जागोन। आरो जोंहा सनमान होनो थाखाय, मान होनो थाखाय खुनु स्पेस थानाय नङा, खारन बिसोर जोंनिनो उल्थायै जिहेतु गसंनायनि थाखाय दिनै खामानि मावनो नागिरदों। दा बेखायनो बेफोर खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोना दोनथ'गोन आरो फिउचाराव जाहाथे गोरोबलायनानै बयबो खामानि मावनायनि थाखाय बा साजेसन एडभाइसखौ जोंनो होनानै खामानि मावनायनि थाखाय जोङो आपिल खालामो। आरो नैबे सुक्तियाव जोंनि बारग' बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा फुलि कपारेसन दङ, बिथांमोनाबो मदद खालामदों आरो बयबो welcome खालामदों। दा बेखायनो बेखौ लानानै जोंहा जेबो डिमत गैया।